so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दं होननानै। सो दिनैनि भिडिअआनो जागोन माने दिनैनि भिडिअआनो मा होनगोन आं बेखौ माने जेबो कन्टेन्ट बिदि लायाखैमोन आरोना भिडिअ बानायनाय माने फैनाय टाइमावसो बानायदों आरोना बानायब्रबदों माने फादारगुरियाव थांदोंमोन नालाय माने रोङियासिम ओमफ्राय फैनाय टाइमावसो बानायदों आरोना भिडिअखौ माने हठातके माने मा होनगोन बेखौ साब्रैसो माने आदामोन माने खौ माने लोगो मोनदों आरोना साबस्क्राइबार बिसोरो स' नै बिसोरनो आरोना दिन्थिनोसै आं नोंथांमोनखौ नायदो ओमफ्राय नै आंहा दिनै माने जेबो नङा ओमफ्राय नै आंहा दिनै माने साबस्क्राइबार लोगो मोनदों आरोना साब्रैसो हठातके आदामोनखौ स' नै बिसोरनो आरोना नायदो सोरना आदानि दङ ए मा नाम सनाराम आदार बै सासे साबस्क्राइबार बेस्थ' लाइक शेयार कमेन्ट थेंक इउ स' माच साबस्क्राइब खालामना होनो थाखाय मानसियानो गैया नामा दिनैलाय स्टेसनाव ला खालि नांदो नै जोंनि खैराबारि स्टेसना खैराबारि स्टेसन रावबो गैथ'आ दा बर्थमान दे बेटार गारि गाखोनोसै नालांबाय थादो बेलथेलायनोसै